हेलो लोगोफोर नै जोङो नलबारि बाथाबारि कासिमपुराव जों फंबाइनि हाबा जानो ओंखारबाय मिराबती आंनि बिखुनजो आंनि बिहाव गासिबो ज'नो सोरनि फोरमायलांबाय थानोसै आंनि बिजावजालि गेजेरनि फंबाइनि दा आंनि बिजावजालिया दाखालिनो थांग्रोबाय हाबाया मैया जाबाय दिनै सनिबार रिसेपसन जों दिनै थांनो नागिरबाय गासिबो फेमिलिया गावस्रा थांखाजोब्बाय नायलांबाय थादो हाबानि सोमोन्दै मा मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै बिसिनाबो नलबारि दे नलबारि डिस्ट्रिक्ट बिसिनाबो कासिमपुर बाथाबारि जोंनाबो क'क्राझार आदाबारि बाथाबारि नायलांबाय थादो थ' बिदिब्ला मादैया स्टार्ट खालामलांबाय थानोसै भिडिअ'खौ बिदि जाया आरो सेल्फि जायोब्लालाय मालाय ज'सो गाखोजोबोनो फिसाफ्रा जमा जमि फैदो बिदो बिबौआखौल' गाखोदो थांदो मामाजों मालाय मामाजोंसो गाखोथारो नो लाबाय ड्रेसा बोरो अबाय आंना सुइटार दं बैयाव गिफ्ट दं हरदो थांदोथ' फैदो बिबौआ सिगाङाव गाखोबाय सिथाया गेजेराव गाखोनो हायोबा जिरायदो दे बाल बैहायबाबो जायो जोंनावल' लाबोजोबबा बोरै जानांगौ हाबाथिलि मोनफैबाय नै जोंहा बोरो महै थांजोबखो मानसिफोरलाय नाय हौवा गोदाना नायदो एसे ओरै औ ओइ आदै ले जोंना फैगासिनो दङ ओमफ्राय हौवा गोदाननि बिबथि देरसिन बियो बिफाथ' गैला बिमाबो गैला फैदों औ दे हौवा गोदाननि बिमानि गेजेरजों फैबाय माबाबो दं हौवा गोदाननि बिबथि गिदिर होनफ्लांदों आङो औ फैदों फैजोबदों बे मादैया हौवा गोदाननि बिमादै गेजेर आनै नैबे आनै उन्दै ना फैबाय दे गाहामैनो दंबा हा गाहामैनो दङ औ दङ बनिता बायदर बाबु ना बाबु बाबु उन्दै आंनि बनितार जा डाঙर डाঙर जा दे जोंहा आगैया जाहैबाय हौवा गोदाननि बिब' दुइसिननि हासबेन्ड सिआरपि मावो मैया गैया टाइमा एसे बेनिफ्रायनो हम सावनाय जादोंमोन हौवा गोदाननि बिब' गिदिर हौवा गोदाननि बिब' उन्दै आंनि बिजावजालिया जाबाय गेजेर खेंखाइजारनि आलासिफोर ना गासिबो जमाजोब क'क्राझार बाथाबारिनि नलबारि कासिमपुर बाथाबारियाव सफैजोब्बाय
क'क्राझारनि आलासिफोरजों गासिबो बियो ओंखाम जाग्रा डाइनिं हल नै कनफारेन्स बायदि फैदोलै जिरायदो ओंखाम जानोसै रायजोफोर नै दे मालाय नलबारियाव हाबा जाफैनाया जा जाबाय जि जाखाबाय नै लान्जायाव बबाय मादैयानो माबायदि बिसोर लागोनि ओंख्रि ओंखामालाय गोथाव जाना जायाखै गोथाव जादों थिंख्लां आसारबो दंलाय औ थिंख्लां आसारखौ आं जि जाबाय दे लाब्रायाबो गोथाव जादों हा फैयाखै आं 4:30 जाबायदां एसे गोसो होनानै जालाय एसे गोसो होनानै जालाय गारजोब्बाय न'आव लांनो नागिरखो ना माखो बिलाय ए प्लास्टिक लायथा प्लास्टिक लांखो क'क्राझाराव लांनो नागिरदों आयै गोथाव गोथाव जाथारबाय आनैनि चेनेल नोंसिनि pongbaini habayao बयबो एसे इन्जय खालामनाय रंजानाय बिमादैफोर बिमानैफोर जोंबो एसे फंबाइनि हाबा नालाय क'क्राझारनि थांनायफ्राबो एसे बाज्ल' मोसाबाय रायजोफोरनि हिन्जाव लायनायावलाय बयबो खुसि जाखायोना बयबो गावबा गावनि बिहामजो लायनायाव बिदिनो जों बयबो ज' लोगो मोनलायबाय नालाय बेसेबांबा गोबावनिफ्राय जोंबो बयबो हायलालाय हुइलालाय फंबाइनि हाबाखौ इन्जय खालामबाय जाखांबाय लोंखांबाय थांनायनि बायबाय जोंहा दाना बायबाय दा कबिता
सनामोनहालाय बाय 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 ओरै बाय बायनि ओंखारलांनोसै दानिया बिदाय जाबाय ओरैनो हरदोबा आंनावबो बिदायनोसै फंबायजों नै हौवा गोदानजों मा जाखो फैद' थांनो गोसो दंना गैया जाखो नै बेयो बनिथा बिगुमै देरसिनानै बिना दिपारिया बेखौनो गोसोखांदोंसोमोन आं सनाखौथ' सिनायखायोना आंना मोजांथ'